लोगोफोर बरायबाय गासिखौबो दिनै गुसुं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जेसे हाय गुसुं बानायगोन अके आङो बे साननैसोआ शेयार मार्केटनि भिडिअ होबाय थादों माने शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनायनि सोमोन्दै शेयार मार्केटाव ट्रेडिंबो खालामनो हायो नाथाय आङो ट्रेडिंनि सोमोन्दै बुङाखै आरो ट्रेडिंआ बहुत रिस्की बेनिखायनो आं ट्रेडिंनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों नाथाय इनभेस्टमेन्ट खालामनो हायो माबायदि इनभेस्टमेन्ट खालामनांगौ बेखौबो आङो होबाय भिडिअ नोंथांमोना गोसोब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिप्शन बक्सआव नायजागोन माखासे भिडिअ दङ मिउचुवेल फान्डनि सोमोन्दै बुंबाय मिउचुवेल फान्डआव माबायदि फैसा इनभेस्टमेन्ट खालामनानै लाख लाख आरो क्रर थाखा आरजिनो हायो गोलाव समनि थाखाय रां दोनथुमनानै बियो बेसेबां रिस्क माबायदि रिस्क बेखौबो आं एसे बुंखाबाय जेराव रिस्क गैया बेयाव बेसेन गैया नोंथाङा जेखि जाया खामानि मावा मानो बेयाव रिस्क थाखायो नोंथाङा लामा लामा थांबाय थायोब्लाबो गारि सालायलाङोब्लाबो बाइक कार सालायलाङोब्लाबो बेयावबो रिस्क थायो आरो बे रिस्कखौ गिनानै नोंथाङा जेरावबो थाङाब्ला नोंथांनि जिबनानो सोलिनाय नङा ओइ लामा लामा बाइक सालायनो हालै बिराद रिस्क होनना बुङोबा नोंथाङा नोंथांनि डिउटियावनो थांनो हानाय नङा गारिखौनो सालायनो हानाय नङा मानो होनबा जेरावबो रिस्क नोंथाङा जेराव रिस्क लाना खामानि मावनो हागोन बेयावनो नोंथाङा प्रफिट मोनगोन थिक शेयार मार्केटाव बेबायदिनो नोंथाङा माबा मोनसे बिराद गिदिर बिजनेस खुलियोब्लाबो अपेन खालामोबाबो बेयावबो रिस्क दङ बेयावबो प्रफिट जागोन ना जाया बे बिजनेसाव नोंथाङा गिदिर दखान गंसे खुलियोब्लाबो बेयावबो प्रफिट जागोन ना जाया माने बहुत रिस्क दङ कास्टमारा फैगोन ना फैया डिमान्ड जागोन ना जाया नोंथांनिया नोंथाङा जि खालामानो बेयावनो रिस्क दङ नोंथाङा माबा मोनसे प्रफिट लुगैदोंब्ला बेयाव नोंथाङा रिस्क बियार खालामनो हाखाथारनांगोन शेयार मार्केटखौबो दानाबा मिन्थावना बाथ्राया नैबेसो आंनि बै शेयार मार्केटनि भिडिअफोराव माखासेया मिन्थावना कमेन्ट हरदों माबायदि मिथिबायना लोगोफोरा जेरै नोंथांमोन हाय बियो फ्राउडसो होनना बुंदों सोरबा सोरबाया हाय बियो फेकसो होनना बुंदों सोरबा सोरबाया कमेन्टआव बायदि बायदि बुंलाबायदों माने शेयार मार्केटनि सोमोन्दैबो दाबो मिथियै मानसि दङ थारमाने आरो मिथियैया गिदिर बाथ्रा नङा सोलोंनो थाखायबो थारमाने गोसोखौ माने गोसोनि दरजाखौ अपेन खालामनानै लाखिया थारमाने बियो फेकसो बियो फ्राउडसो होनलाबाय थारमाने शेयार मार्केटखौ ओरैबायदि मानसि थायो थारमाने शेयार मार्केटखौबो फेक आरो फ्राउड होननानै कमेन्ट लिरग्रा मानसि दङ थारमाने ओरैबायदि होनबा बियो बेसेबां गोथौ हाखरनि ना जागोन बियो जेनेबा शेयार मार्केट मिउचुवेल फान्ड बायदि बायदिखौबो फेक फ्राउड होननानै बुङो शेयार मार्केटआ जाबाय कम्पेनिसफोरनि मार्केट नोंथाङाबो गिदिर कम्पेनि खुलिनानै शेयार मार्केटआव नाम लगायनो हायो लिस्टिं खालामनो हायो लिस्टआव इनक्लुड खालामनो हायो नोंथांनि कम्पेनिखौ गिदिर गिदिर जिमान कम्पेनि दङ भारतआव माने मुलुगावनोखा आं इन्डियान मार्केटनि सोमोन्दै बुंनो नागिरदों रिलायन्स इन्डास्ट्रि बेंक माखासे बेंकिं इन्स्टिट्यूशन SBI यूको बैंक माने कटक बैंक कटक महिंद्र पान्जाब नेशनेल बैंक बे बेंकिं सेक्टर ओमफ्राय दानिया गुबुन गुबुन सेक्टर टाटा पावर रिलायन्स इन्डास्ट्रि टाटा कन्साल्टेन्सि मेरिको बायोकन हिंदुस्तान यूनिलिवर आरो माखासे मोनो फायजोबो आरोखि हाजार हाजार कम्पेनिसफोर दङ बे कम्पेनिसफोरनि मार्केट शेयार मार्केट तारमाने शेयार मार्केट माने मा कम्पेनिसफोरा तारमाने हमना ला आं बिराद गोरलै रावजों बुजायनो दै आङो मोनसे कम्पेनि अपेन खालामबाय नैबे आंनि कम्पेनि आरोखि आं बिराद गिदिर मोनसे कम्पेनि खुलिदों आरो कम्पेनिनि मुङा LK प्रडाक्शन हमनानै लाबाय दाना आं बे बिजनेसखौ बे कम्पेनिखौ ग्र' खालामनो थाखाय आंनोथ' बिराद कौटि थाखा फैसा नांगोन ना फैसा नांगोनबा दाना नोङो मा खालामनांबाय आं कम्पेनिखौ ग्र' खालामनि शेयार मार्केटाव आं लिस्टिं खालामनि आंनि कम्पेनिखौ नों लिस्टिं खालामनो हायो किन्तु बेयाव बिराद फर्मेलिटिस दङ आं बांद्रायखौ मिथिजोबा बेसिक बाथ्राखौसो बुंनो नागिरदों मानो होनबा आंनि कम्पेनि गैयाना नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव नोंथांनि कम्पेनिखौ लिस्टिं खालामनोबा नोंथाङा सेबिनि आन्डाराव बेखौ लिस्टिं खालामनांगोन सेबि माने सिकिउरिटि एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया गभर्नमेन्टनि एजेन्सि बेयो मोनसे शेयार मार्केटनि आन्डाराव जेसेबां कम्पेनिसफोर दङ बे शेयार मार्केटनि रुल्स एन्ड रेगुलेशन्सखौ मेनटेन खालामो सेबिया सिकिउरिटि एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डिया शेयार मार्केट मेनटेन खालामो माने मोनसे गभर्नमेन्ट एजेन्सिया सिकिउरिटि एक्सचेन्ज बोर्ड अफ इन्डियाया माने
बे शेयर मार्केटखौ मेनटेन खालामो मोनसे कम्पानिया जुदि शेयर मार्केटाव इंक्लुड खालामजानोबा बियो सेबि रेजिस्टार्ड जानांगोन बियो सेबियाव एप्लाइ खालामनांगोन बियो लिस्टिं खालामहोनांगोन बियो बहुत प्रसिडिउर दङ आं मिथिजोबा आंनि कम्पानि गैया नालाय जास्ट बेखौल' मिथिगौ मोनसे कम्पानिया शेयर मार्केटाव हाबनोब्ला बियो सेबिनि आन्डाराव रेजिस्टार जानांगोन बियो अब्लासो बियो लिस्टिं जागोन बे शेयर मार्केटाव दानिया थारमाने मा रखम जायो मोनसे कम्पानिया शेयर मार्केटनि आन्डाराव लिस्टिं जानांगौब्ला दहाय बुंखाबाय सेबि रेजिस्टार जानांगोन दाना आसोल बाथ्राखौ बुंनि आं माने शेयर मार्केट माने मा शेयर माने बाहागो मा बाहागो थारमाने बाहागोखौ फानो आं मोनसे कम्पानि खुलिबाय हमना ला बेयो मथा मथि 10 crore सिम्पल एग्जाम्पल होनि आरो 100 थाखानि कम्पानि आरोखि बे 100 थाखानि कम्पानि बा दाथ' आंनि 100 थाखा फैसा गैया आंनो 50 थाखाल' दोङो ओंखायनो मा खालामबाय कम्पानिया आङो हमना ला नैबे कम्पानिखौ सालायनो थाखाय आंनो 100 थाखा नांगौ दा आं 100 थाखा फैसा गैया आंनि 50 थाखाल' दोङो अब्ला आङो गुबुन मोनसे 50 थाखाफोरखौ पाब्लिकनि हेगारनानै होबाय आरो 50% कम्पानि आंनि आरो 50% आं पाब्लिकनो हेगारनानै होबाय आरोखि कम्पानिया थांनानै थायोबा बिराद डेभेलपमेन्ट जायोबा 50% जाय आंनि शेयार कम्पानिनि शेयारखौ बायगोन बिथांमोनाबो प्रफिट मोनगोन आरो 50% आं गावनो मोनगोन कम्पानिनि मालिकआ अब्ला बे 100 थाखा नांगोन कम्पानिखौ सालायनो अब्ला 50% आं पाब्लिकनि हेगारना होबाय नोंथांमोना बाहागो बायनो हायो आरोखि मोनसे बाहागो बायना मोननै बाहागो बायो 50 ता शेयार आरो कम्पानियाव 1 थाखा के मोनसे शेयारा 1 थाखा मोनसे शेयारा 1 थाखा दाना पाब्लिकनि हेगारना होबाय पाब्लिकआ धाम धुम बायदो आरोखि खैथा शेयार लायोला आंनि कम्पानिनिफ्राय आंनि कम्पानिया जेसेबांनो डेभेलप जागोन नोंथांमोनाबो एसेबांनो मोनसे बाहागो मोनसे शेयार लायोबा मोनसे बाहागो नोंथाङाबो प्रफिट मोनफागोन आंनि कम्पानिया जुदि डाउन जायोबा नोंथाङाबो माने मोनसे बाहागोआव लसआ जेसेबां गोलैयो एसेबांनो नोंथाङाबो लस जागोन बेबायदि गिदिर थारमाने शेयार फानोलै पाब्लिकनो बेखौनो बुङो शेयार मार्केट बे शेयार मार्केटआ इमान सहजाव थैया फाउट नङा बियो फेक नङा बियो इन्डियाया भारत खाना मुलुगा बे कम्पानिसफोरनि दारासो थांनानै दोङो बेंकिं सेक्टरनि थाखाय थांनानै दोङो माने आईटी सेक्टरनि थाखाय थांनानै दोङो इनफ्रा सेक्टर कन्स्ट्राक्शन सेक्टर इनार्जी सेक्टर फार्मा सेक्टर बै सेक्टरफोरनि थाखायसो हादोरा मुलुगा थांनानै दोङो शेयार मार्केट थैनांगौबा मुलुगा थैग्रोनांगोन जै मुलुगा थैबाय बुहुमा थैबाय देशा थैबाय अब्लासो शेयार मार्केटाबो थैगोन मिथिबाय सिम्पल बाथ्राखौ बुंदों गोबां गोथौ बाथ्रा दंबो बेफोरखौ बुङाखै नाङा गोनांथि गैया अके बाय बाय सी यू नेक्स्ट